ओमफ्राय आंनि बुंनाय बिरक्तमोनखौलाय जोंथ' आरो अनेक दिनैसिम जों सरकार फैगाखाय बनदा हामनो रिना होननि साव बनदा हामनो जों बन लगे बायसा थांगौ बन लगे बायसा थांगौ जों अनेक किसु खायलेखा पार्टी खायलेखा प्रथम तो खायलेखा जों कांग्रेस एरपरे सीपीएम तैसा जो सरकार फैलांखवा बबो रिना रिना साव रिया का को तैसा सीपीएम 25 बছর खायखवा बन आरो जों कोनो सुबिदा माया जन सुदु बुनि कांतिमेन व्यवहार खायो नन अमति रिनाय हाय रिनाय इराय रिनाय इनके तामरे किसी चा मासा मुसुनो वाक ता खमरिउ आसक बायसिनि प्रब्लेम सल्व नया जों नायनायखा जोंनि मानथाय जोंनि लामा जोंनि टेबु जोंनि मानथाय दङ जों हाय बयबो जों इलेक्ट्रिसिटिनि विभिन्न दाबि दावा आमसि जन कोनो फान रिया बन्चित हाय रनाय ओ आमहाय मा का ताबो सेसका जों तमा थाइलेखा ओ चलो पाल्टेन समेखलाय तै तामला खायसिनानि सीपीएम जेहेतु 25 বছর जन नायकल लिया बेखौ थ जों पालपाल बीजेपी थांलायसिनाय ए चलो पाल्टाय जों बेबाक थांलाय फैखा चलो पाल्टाय बाहायनो पाल्टाय तो रिखा जों थिगनो बुत बुरिखा आसमेके अतुल देबमा तिनि अरनि एमएलए फाइ थांका गावका हाम साइ थांका आमसे तिनि इति पन्त ताबजरा पाराव हापाय लियाव अतुल बेखाय जों दामनो आसाय दंनाय ओ लामानो रिनानि साइसे रिसिरिया तेलामुरा आबे बाक्सा तिनि कले पारा आसक जाक्रा अथच ओ तिनि बागान गान्दार नुपायखना yang kutumnai arakai nini bebang subude electricity hindi o tu hindi lama hindi bibinno tadi সুবিধা araka tono arbrono ru tono khay aro ko tam siria jar jonno chung tama jinai tai boni ubure chung asta bishas narig malia tin hachi kamana kya ke ba chung raja ni message nuka o mothani message nuka ke ba hani bagiba chungbu khatum khaja khaino oron thangma hansinai hachi mana ni ka kaiba तै तामसा राजा लगेन जों तिनि ओ तिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट रंजित बाबुनो जों अरो भाई सपायखा गाखाय जों तिनि जार जन अरो 180 बुटार 48 फैमिली 29 कृष्णपुरनि 29 नि 30 तिनि बुथ सेंटर मानरे कलेपारा एसबी स्कुल जार जन जों तिनि फाइनानि बायदों थांका जों हुब हामजाखा राजानि कगमुं र राजानि मेसेज रनो जों बेलाय हामजाखा जार जन जों तिनि फाइका राजानि और फाइमानले बुबाग्रानि और फाइमानले तामनो नाहर थायो राजानि और फाइमान मा विभिन्न सुबिदानि तो मानमाया चिनि हानि गाव सावबो बहाय खरकसा नेता ओस ओंहि मेया खुना चिनि त्रिपुरा हावा ओस आसाया खुना बनाया ब ना एमएलए नायो ना मिनिस्टार नायो ब कुछु किछु नाया जारा जों हाय अरै परै तंनाय कुनु किछु माया ब्रन बागै हानि बागै ब चिन बागै बेलायखे साव केबे जों बननो जों रुख्रा थाय ननि अब एसेम्बली केलाय 29 कृष्णपुर जनरल सीट ना एडीसीसी प्रथम का चिन अब एडीसीसी ओ बागानजरा तै आमसि जन खाय जनरल खाय खिबका जों ताबो जनरल ता जों बा तिकजानि फेना हायसे याम यासुलिया याम मालिया हाय खसार माजारसि के जों फुता मु माया ताबो जरा 80 पन्ज ओ अतुल देबरमा एमएलए फस फाइलियो चिनरो